सिगाङाव फोसावखानाय बायदि आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटनि अफिसार आरो मावफारियाफोरखौ बर' राव सोलोंनायनि फोरोंथाय होनाया जागायबाय। बर' राव सोलोंनाय आरो रायज्लायनायनि फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ आसाम आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बेखेवनानै होदों। मिथिनाय बादिब्ला आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटनि अफिसार आरो मावफारियाफोरखौ बर' राव फोरोंथाय होनायखौ मोनसे बाहागो खालामनाय जादों। सेक्रेटारियेटनि अफिसारफोरखौ सप्तायाव सानथाम आरो मावफारियाफोरखौ सानथाम फोरोंथाय होगोन। दिनै आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बे हाबाफारियावनो बाहागो लानानै अफिसार आरो मावफारियाफोरखौ बर' रावनि सायाव गुवारै फोरोंनायखौ नुनो मोन्दों। बे फोरोंथाय होनाय हाबाफारियाव आयेन आफाद सेक्रेटारियेटनि गासै अफिसार आरो मावफारियाफोरखौ बाहागो लानाय नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बर' रावखौ आसाम रायजोनि लोगो जर'खा सरकारि राव हिसाबै गनायथि होनायनि उनाव दायो बर' रावखौ आसाम आयेन आफादाव आबुङै बाहायनो थांखि लादों। बुंनो थाङोब्ला आसाम आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि बेबादि थांखि लानाया बर' हारिनि थाखाय जोबोरै गोग्गाथाव आरो गोजोनथाव जादों। অলপ চলপ কথা পাতিব মানে সহজ হোৱা হিচাপে কেইটামান এটা বিশেষ মুহূৰ্তত ৰাতিপুৱা লগ পোৱাৰ পৰা আৰম্ভ কৰি কি খাই আহিলে সেইটোলৈকে যদি সেইটো অলপ ঠিককৈ কৰি দিয়ে এইটোৰ পৰা সহজ হৈ যাব ভাষা শিকোঁতে পিছত আৰু একো প্ৰব্লেম নাই। অসমীয়া শব্দটো লগাই বড়ো ভাষাটো মাত্ৰ সেই গ্ৰামাৰটো শিকি ল'লে চব বড়োই বুজি পায়, চব বড়োই। আমাৰ এনেকুৱা বড়ো ভাষা আছে, আমাৰ বড়ো ভাষাটো বহুত ঠাইত মানে ছাফিক্স এফিক্স বিলাক বড়ো, কিন্তু শব্দটো এটাও বড়ো নাজানে। আমাৰ নগাঁও ফালৰ বড়ো, আমাৰ কামৰূপীয়া বড়ো, বড়ো কথা পাতে কিন্তু ৱাৰ্ড বিলাক লেংগুৱেজটো বড়ো, কিন্তু ৱাৰ্ডটো আমি ইংলিছ ৱাৰ্ড বহুত ইণ্টাৰেষ্ট কৰাৰ নিচিনা। ইণ্টাৰেষ্টটো ইংৰাজী হৈ গ'ল, হয় না নহয়? আৰু বহুততো অসমীয়া হৈ গ'ল, বহুত ইণ্টাৰেষ্ট লাগিছিল। ঠিক তেওঁলোকে বড়োত ক'লে চব অসমীয়া। আৰু এটা সদায় আমাৰ মাজত চৰ্চা হৈছিল, এইটো হ'ল পিতেইনি, এই দাদাও ক'ব পিতেইনি মুৰাও খাউৰীয়া হাগি লাংবাই। এইটো বড়ো ভাষা যে লাগিছে নাই আপোনালোকে? পিতেইনি মুৰাও খাউৰীয়া হাগি লাংবাই। কিন্তু বড়ো ভাষাত আচলতে সেইটো আফানি খৰৱাও দাউখায়া চিলাংবাই, এইটো হ'ল বড়ো। কিন্তু मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, अटि टेक्निशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोलॉजी टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।